नों आंनि हामजांमोन खिसाबो बुजियाना आं नोंनो बोसो हामजांमोन नों खिसाबो बुजिया द आनोसि नों आसंनो याकरै थांनानै हेंखाय नों पुइला जारावा तामनि बागै आंनि लाइफआव फायनानै ना द आखो थाङै पासिदि फियाबा नों आना सालसा मुइतमा खायनाय नों आफ्रो आना नायतुगै मानग्लाक अजराव आं नोंनो बोसो हामजांमानि फियाबो नों ताबो बुजिया आफ्रो नों बुजिबानो जेफ्रो निनि सागो मुइतमानु आफ्रो नों आना मुइतमानाय आफ्रो नों आना मुइतमान फनो आं निनि इंगलाक आखो थांसिदि थांनाय बारंनो आंबो नारगमाया आसुखि थांना मुसुंखाय थांगै पासिदि थांनाय बारंनो आं भाइके नारग मानसिनाय फियाबा गायसा कगनो मुइतो नारगदे नों थांनानि सिगां नों सालसा आनो बोखाव निनि रुबायनाय मुइतो खलायै निनि बोखावो रुबायनाय जेफ्रो निनि हामजांमा बरकबाय आफ्रो नों सांनां याखलायजागै नों सास्ते रिजागफ्रो आफ्रो नों आनो मुइतो मानाय फियाबा नों मुइतो मानहिनै आफ्रो आं बुनि इंगै थांगानो नों दाबो निनि हामजांमा बरक नों साबनो बोखारि उइतं थांगै पासिदि आं बुइंखा आं केबलिया